खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' SM आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनै आं बर' रादाब लानानै फैदों, अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं खारसि बिरसि जिनाहारि खालामना बुथारजानाय अदालगुरिनि अनजालि बसुमतारीनि थार बिजिरनाय मोननो धरना खालामदों। बर' फिसा अदालगुरिनि अनजालि बसुमतारीखौ माखासे सान सिगां खारसि बिरसि बुथारनाय लोगोसे जिनाहारि खालामनाय दायनिगिरि मुस्लिम दुथांफोरखौ गोख्रों साजा फासि होनो आरो नखरनि थार बिजिरनाय मोननो अदालगुरि जिल्ला एबसु आरो आबोबा जथायै अदालगुरियाव मैया धरना खालामदों। बिथांमोना खुंथायखौ गोख्रों नारसिनना बे सोमावसारनायखौ लादों आरो मानियाब्ला गोख्रों सोमावसारनो खुंथायखौ हुमखि होदों। मेट्रिक आरो HS आनजादा फोसावनाय अक्ट'आवनो खुंफुंजागोन। सेबानि HSLC फाइनाल आनजाद आरो आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि HS फाइनाल आनजादखौ मख'नाय अक्ट'आवनो COVID-19 नेमखौ फालिनानै खुंफुंनो सरकारा थिरांथा लानाय खौरांखौ मिथिनो मोन्दों। बेराफारसेथिं बिनि सायाव फरायसाफोरा गोबां गोनो गोथो जिंगायाव गोग्लैनाय खौरां फैदों। दिल्लीया खैफोदाव, अक्सिजेननि आंखालाव हालाय हाफाय। कर'ना भाइरासनि गिथाव गाग्लोबनायजों दिल्लीयाव अक्सिजेननि आंखालाव गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालआ आखाइ खबजना बुंदों दि दिल्लीनि माखासे देहा फाहामसालियाव माखासे समनि थाखायल'सो अक्सिजेन दंसै होनना टुइटारनि जोहै बिथाङा दुखुयै फोरमायदों। लोगोसे बिथां गिबि मन्थ्रिया मिरु सरकारखौ अक्सिजेन थाबैनो जगायनो आखाइ खबजायै आरज गाबदों। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिया बांनायाव दिल्लीया गोबां गिथाव थासारियाव फैबाय। माखासे हस्पिटालफोराव अक्सिजेननि आंखालाव गोबां बेमारिफ्रा गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जासिगोन। अरबिन्द केजरीवालआ बुंबावदों दि दिल्लीयाव थासारिया गिथाव जाबाय होनना। दानिया फैबावदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। पुलिसनि नायबिजिरनायाव बोखांनो हादों गोबां बिबांनि फां। गसाइगाव महकुमानि आसाम बंग सिमनानि श्रीरामपुर 30 नं राजालामायाव मंगलबारखालि फुङाव पुलिसआ नायबिजिरना गोबां बिबांनि फां बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला WB41E6342 नंनि गंसे ट्राकनिफ्राय फांखौ बोखांनो हादों। पुलिसआ फां लाबोनाय ट्राकजों लोगोसे सानै सुबुंखौबो हमनो हायो होनना मिथिनो मोन्दों। फरायसालिफोराव 50% फरायसाफोराल' थानो हासिगोन। कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै फोसावदों गोदान नेम। बे नेम बायदियै रायजोनि सोलोंथाइ फसंथानफोराव 50% बारा फरायसाफोर थानो हानाय नङा। फरायसालि फरायसालिमा मुलुगसोलोंसालियाव भार्चुएल राहाजों फोरोंथाय होनो नांगोन। लोगोसे फोरोंथाय होनायनि थाखाय मोनसे समफारिलाइ थि खालामनो बिथोन होनाय जादों। फरायसालियाव फुंबिलिनि आर'ज आरो पेरेड खालामनायखौबो हेंथा होदों बिथोनलाइयाव। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गिबि खेब कर'ना भेक्सिन लाबाय। कर'ना जिउसानि थासारिया फिन हादोरजों लोगोसे रायजो नाङैनो साग्लोबनायनि उनाव क'क्राझार जिल्लायावबो बांबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बे समावनो बिटिआरनि गाहाय सदर क'क्राझार सोहोराव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे माखासे MCLAफोरा कर'ना भेक्सिन थुजायो। खौरां बिजोंनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ खावलायो दि गासै बिटिआर ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रानो जेब्लाबो सांग्रांथियै थानांगौ। कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय जेब्लाबो सांग्रांथि थानो खावलायदों आरो साफ्रोमबो सुबुङानो सोरखारा होनाय आयेन आब्रुथिखौ मानिनानै सोलिनांगौ होनना बिथाङा साफ्रोमबो सुबुंखौ बुंदों। लोगोसे बिथाङा खावलायबावदों दि जेब्लाबो मास्क गाननांगौ, हेन्ड सेनिटाइजार बाहायनांगौ आरो कर'ना भाइरासनि भेक्सिनखौ लानांगौ होननानैबो बुंबावो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। कुम्भ मेलानिफ्राय फैनाय आसामनि सा 16 सुबुङा कर'ना जिउसाजों गाग्लोबजादों। बे समावनो उत्तराखन्ड रायजोनि हरिद्वाराव सोलिबाय थानाय कुम्भ मेलानिफ्राय आसाम फारसे गिदिंबोफिननाय सा 16 सुबुङा कर'ना जिउसाजों गाग्लोबजादों। मख'नो गोनांदि उत्तराखन्ड रायजोनि हरिद्वाराव सोलिबाय थानाय कुम्भ मेलायाव हादोरनि दाब दाब जायगानिफ्राय सिबियारिफ्रा बाहागो लायो। बेवहाय आसामनिबो सा 16 सिबियारिफ्रा बाहागो लादोंमोन। नाथाय बिथांमोननि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय खौराङा सोराङाव फैदों। बेराफारसेथिं गोदानै थिसनजानाय भारतनि चिफ इलेक्शन कमिशनार सुशील चन्द्र आरो इलेक्शन कमिशनार राजीव कुमार लोगोसे कंग्रेसनि आफादगिरि राहुल गान्धीआबो कर'ना जिउसाजों गाग्लोबजादों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।